माबायाव हाबफैबाय रोजा रोजा साबायखर थाबाय माइनाव मोननिसिम बिहामजोफ्राबो एसे समायना मोसादों आसार खान्थिनि सायावहा मोसादों आंहानो मोसागोन जाबायमोन बुजिबायना दे आखाइ खबनाखौ एसे गुवार दे साबायखर आखाइ खबनानै दायो जारा फाग्ला मोसानाय दं साहा फैला दिनै मोसाफैनांगौ जारा फाग्ला मोसानाय साहा फैला दिनै दे बेनि उनावबो हरसे बिदि मोसानाय मुसुरनाय माने नुबाय थानो हागोन दायो सम होनो हायाखिसै जोंनि मिटिं जागायनाय एसे जाबाय दे जागायबोदों